Hello, good morning लोगोफोर नैबेनोमोन जाहैदों बे केबिन गोरोबनाया बेनि केबिनखौ आं दा देखायगोन मा गाज्रि जादोंमोन बेना नैबे ड्राइभार जिरायग्रा न'आनो बायजोबखादोंमोन आरोखि ना बे गोदान लगायफिननायसो बेखायनो नैबेहाय ग्लासाव होथेग्रा सेफगार्डबो गैला नै गोदान लगायनायसो मा खहा जादोंमोन आं देखायनि दिनै बेखौनो आं सालायनांदों दिनैथ' नङा सानथाम जाबाय आं दिनैजों सालायनाया नै थाव दाखोनाबो गैला बिदिसो होनानै सालायनांदों ओमफ्राय नै सेस बायजोबखादों आरो नैबो सावदेफिननायसो नै लास जादोंना एन्टेनारा ग्लासफ्रानो गैखायामोन आं बेनि केबिनखौ देखायगासिनो र' खाथियावनो दंखायो नैबेनोमोन केबिना नायदो अन्थाइ गोलैनानै माबायदि ड्राइभारा जेबो जायाखै होननाय खोनादों खोनानायालाय बेनोमोन केबिना बे जायगायावनो जाखादों जाहैदों एसे खुनि मोनदों मोननाया माबायदि जादों ग्लास टास बायजोबखादों आरो बेनोमोन गारिया दिनै सानथाम जाबाय आं बेखौ सालायनाया ब्रेकार गावगासिनो बे हुन्डाइ आं नोंसोरनो सालायनानै देखायनि स्टार्ट खालामबाय आं ओमफ्राय नैबे लक थायो बेखौ ओरै थिखांबाय ओमफ्राय नैबे आरपिएम जाहैबाय 6 लिटार बिदि खालामबाय ओमफ्राय बे बाकेटखौ थिखांनोबा नैबे बे लेबारखौ ओरै बोबानो जाबाय जौबाय नै ओमफ्राय बेखौ फायखननोबा बाकेटखौ ओरै फायखननोबा ओरै खालामबानो जाबाय ओरैजाय नै खुलिनोबा बेखौ ओरै लांस'नानै जाबाय गेवबाय ओमफ्राय खाथियाव लाबोनोबा नै ओरैजायनिखौ ओरै बोबानो जाबाय ओरैजाय ओमफ्राय गोजानाव लांनोबा ओरै नारबानो जाबाय ओमफ्राय गिदिंनोबा जेरै गिदिंगोन ओरै गिदिंनोबा ओरै लांबानो जाबाय गारिफोर फैलाबायो बेखायनो आं बारा खालामनो हाया आरो नुबारायगोन मालिकफ्रा बेखायनो आं बारा खोन्थाथ'ला आरोना बिदिब्ला भिडिअखौ बेयावनो दोनथ'नायसै ना बन्द' खालामफिनसै थावा बारा गैया बारायगौनोबो अन्थाइ लडिं खालामनांगौ जाहैदों थांगासिनो आं नैबे लेबारा नैबे सिगांजों गाबा सिगांजों खारो उनजों गाबा उनजों खारो आरोना दा नैबे बुस्थुखौ सेरबा एसे खरासो खारो खरासो खारबाय आं नुदोंनायखौ नाजानाय र' देखायनो हागोन ना हाया